मेट्रिक पास जे टप 5 दुलाराय ब्रह्म धर्म आफादा बिथांमोनहा आवगायनो थिरांथा लानाय बादियै टप 5 जि मासियाव आवग्रिनो हानाय बिथांमोनखौ दुलाराय आसामनि गेजेरजोंनो गुरु जगेश्वर बाबानि मुङाव बिथांमोनहा एवार्ड होबोबाय थादों आरो देग्लाय 5थि खेब जाबाय बे एवार्ड होनाया आरो बे एवार्ड होनाय हाबाफारिखौ उदालगुरि जिल्लानिनो उदालगुरि फरायसालिमानि न'ब्लाङाव लानाय जादों। बे हाबाफारिया जोबोद मोजां जादों आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे हाबाफारिखौ लोगोसेयैनो उदालगुरि जिल्ला दुलाराय ब्रह्म धर्म आफादा बिथांमोनहा उदालगुरिनि जिल्लानि गेजेराव टप 15 फरायसाफोरखौ बिथांमोनहा मान बावफानाय जादों। आं गिबियाव दुलाराय बे ब्रह्म धर्म आफादा जि हाबाफारि लादों बिथांमोनखौ साबायखर बावग्रोदों, इसोरनाव आरज खालामो जाय फरायसाफोरा दिनै बरायजाबाय बिथांमोनहा जाहाथे उननि जिउआवबो मोनफ्रोमबो आगानाव बिथांमोना साक्सेस जाथों। अबंलावरि आफा अनाम गसाया अरायसम बिथांमोनखौ अनहरबाय थाथों। बिथांमोना बर' हारिनि सम्पद, बिथांमोना नख'र हादोर आरो हारिनिनो सम्पद, बिथांमोना मोजां फरायलांनो हाथों आरो बे हाबाफारियावनो रिसार्च पार्सन हिसाबै डक्टर निजोम बसुमतारी बिथांखौबो लेंदों आरो दुलाराय आसामनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोंहा ब्रह्म धर्मनि भक्त आफा बिथांमोनहा बाहागो लाफैदों। बाव सावरायलायनाय जादों आरो उन समावबो बेनिफ्राय आरो बोरै हाबाफारि लालांबाय थागोन बिथांमोना बेखौ सावरायदों। दा आंखौबो सासे फुंखा सुबुं हिसाबै बेयाव बे हाबाफारियाव हांख्रायनाय हिसाबै आंबो बाव बाहागो लाफैदों आरो बर' फरायसाफोरखौ बेखौनो जों बुंनो सानो दिनै जोंनि गेजेराव गोबां टेलेन्ट दङ, गोबां बिथांमोना लेखा गोरों दङ, गोबां गुबुन गुबुन बिथिङाव गेलेनायाव आखा फाखा आरो बिथांमोना मोसानायाव आखा फाखा, मेथाइ रोजाबनायाव आखा फाखा, सावगारि बोनायाव आखा फाखा आरो खमलायनाय गुबुन गुबुन आयदायाव बिथांमोनहा गावबागाव बिराद टेलेन्ट दङ। गामि ओनसोलाव जोनोम मोननाय गोबां बिथांमोनहा सरकारनिफ्राय डिप्रेभ जानानै थानांदों आरो माखासे फेसिलिटिफोरखौ मोनाखै। नङाबा जोंहा फोथायनाय दङ जेरै मणिपुराव दिनै मणिपुरनि मानसिफोरा गोबां बिथांमोनहा खेला दुलायाव आगबारिबाय। दा जोंबो मणिपुरनिफ्राय खम नङा, जोंनावबो जुदि फेसिलिटि थायोबा जोंनि फरायसाफोरा बेबायदि फेसिलिटिखौ मोनगोन आरो गोबां IIT फरायनो हानाय, गोबां डक्टर इन्जिनियार जानो हानाय रोंगौथि गोनां बर' फरायसाफोर दङ। दा बिथांमोनखौ नागिर दिहुननो नांगोन। गुबुन गुबुन एंगेलनि गेजेरजों बेफोरबायदि मान बावनाय, बेफोरबायदि थुलुंगा हाबाफारिया जोंनि गेजेराव जाबाय थादों आरो बे जोबोद बाख्नायथाव आरो बेफोरबायदि हाबाफारिया जाहाथे जालांबाय थानोबो नांगौ। दा गोबां बर' फरायसाफ्रा आं बाव फैनानै खोनानो मोन्दों गुबुन गुबुन बाबा बिथांमोनहा बुंदों जायफोरबो दिनै बरायजादों टप गोदोबो जादोंमोन गोबां मोजां मोजां बर' फरायसाफोरखौ माखासे जाय मदद होगिरि बिथांमोनहा नागिरनानै मोना। दा नोंथांमोना बेफोर चेनेलनि गेजेरजों बै जाय मदद होनो गोसो दङ बेफोरबायदिखौ नागिरनानै बैफोर फरायसाफोरखौ जाहाथे थुलुंगा होनो नांगोन आरो बैफोर बर' फरायसाफोरखौ मदद होनोबो नांगोन। दा ओंखायनो जोंनि गेजेराव गोबां प्रफेसार, गोबां लेक्सारार, गोबां NGO दङ, गोबां मोजां सानग्रा दं, गोबां मदद होनो लुबैग्रा माहाजोन एफा एनै बिथांमोनहा दङ। दा बिथांमोनहा जाहाथे हारिनि गेजेराव हारिनि बर' फरायसाफोरा जाहाथे मोजां सोलोंथाइ लानानै गोजौ सोलोंथाइ आगबारिलांनो हाथों आरो बर' फरायसाफोरा रोंगौथि जाथों। बिनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोनहा बर' फरायसाफोरखौ मोजां गोग्गो सोलोंथाइ लाजानो लुबैयो बिथांमोनहाबो जाहाथे बै बर' फरायसाफोरखौ जाय दिनै 2022 मायथाइयाव मेट्रिक पास जानानै हायार सेकेन्डारि पास जानानै गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय लुबैनानै बिथांमोनहा हयथ' फाइनान्सियेलाव गोबां थालांनो गोनां जादों। बैफोरबायदिखौ जाहाथे जोंनि हारिनि गेजेराव जाहाथे अनहरथों, मदद होथों, बेखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आर'ज खालामनाय थाबाय। आरो बाथि फरायसाफोरखौ बरायनाय आरो लोगोसे सेथि गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि बाथ्रा जि हाबाफारि, बे हाबाफारिया जोबोद मोजां हाबाफारि। मानोना बेबायदि जों जुदि थुलुंगा होनाय हाबाफारि लायोबा जोंनि फुंखा एबा रिसर्स इयुन जोलैफोरा जोबोद थुलुंगाखांगोन आरो बेबायदि थुलुंगाखांनायजों लोगोसेनो मोनसे हारि एबा फरायसाफोरल' नङा, मोनसे हादोर आरो जोंनि दुलाराय बुहुमनि जौगानायनि थाखायनो मोनसे मोजां खामानि जागोन। मानोना आथिखालनि देरसिन जेंनायानो जादों मा, जोंनि बांसिन फरायसाफ्रानो दा खहा जागासिनो दं। मोनसे गाज्रि आबहावाजों मोगा मोगि जानांगासिनो दङ। दा बेबायदियाव जोंनाव जि कारिकुलाम स्कुलफोरनियानो जा, इउनिभारसिटियानो जा, बाव मोननै दङ, फिस इडुकेसन आरो भेलु इडुकेसननि हाबाफारि दङ। दा बे मोननै हाबाफारिखौ बिथांमोनहा बे धोरोमाव आफादाव फैनाय लोगो लोगोनो भेलु इडुकेसननि गियान आरो लोगोसे फिस इडुकेसननि गियान
आथिखालनि जि इनटलारेन्स सहायनो हायै बेफोरबायदिखौ माने मा बिथांमोनहा मोनसे मोजां आबहावा मोनदों जाहाथे बेफोरनिफ्राय गोजानाव थानो हायो दा बेनिखायनो आं सानो माने बेबायदि हाबाफारिया जोबोर बाख्नायथाव आरो इयुनावबो जाहाथे बिथांमोनहा बेबायदि हाबाफारिखौ लालांबाय थायो आं बेखौनो मिजिंथियो मानो होनबा बेबायदि हाबाफारि लायोबा जोंनि समाजनि थाखाय जोंनि रायजोनि थाखाय जोंनि हादोरनि थाखाय जोबोद मोजां खामानियाव फैगोन